हेलो फ्रेंड्स, आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायहरबाय। बे बारावबो जों डि लिटिल मास्टार सीजन 5 नि ग्रेन्ड फाइनाल बादायारि बिथांमोननि मोनफा मोनफा गोदान आदबजों मोसानाय नुनो मोनबावसिगोन। बेवहायनो नबजित नार्जारीनि गोदान आदबजों मोसानाय सुपारहिट मोनसे डान्स पारफरमेन्स खालामनाय नुनो मोनगोन। लोगोफोर, बे मोसानायनि गेजेरजोंनो बिथांमोननि फाइनाल रिजाल्टखौबो सायख'नानै होनाय जासिगोन। सोरनि खाफालाव मा लाखि दं एबा मा लिरनाय दं, जेननाय आरो देरहानाया फैगौ रिजाल्टआसो खिन्थासिगोन। बिथांमोननि बे मोसानायजों लोगोसे गासै रिजाल्टखौ जों सनिबार आरो रबिबारनि मोनानि 9 रिंगायावनो मोननो हागोन। लोगोफोर, नोंथांमोना नेनानै थाथ'दो। लोगोफोर, जोंहा गोबां रायजो राजाफ्रानो रिजाल्टखौ मोननो थाखाय हांखुर जानानै दंखायो। बेनि थाखायनो सनिबार आरो रबिबारनि मोनानि गेजेराव बे रिजाल्टखौ मोननो थाखाय नोंथांमोनहा G5 एप्सआव बिथांमोननि मोसानायखौ नायहैब्लानो जाबाय। लोगोफोर, बेजों लोगोसे बे भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।